दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला कमिटि एक्स एनडिएफबी फोरनि जिल्ला आफादगिरि हिसाबै आं बेखौनो खावलाय हरनानै दाबि दैखांनाय जायोदि दिनै बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो रन्जन दैमारि सारजों लोगोसे एक्स एनडिएफबी केडारफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायैजों लोगोसे जि बिदायनि सायावबो दासिमबो गोजोनै थानो हायैनि थाखाय बिटिआर सरकार, आसाम सरकार, सेन्ट्रेल सरकारनिसिम जों दुखु मोननायजों लोगोसे थाबैनो उदां खालामनानै होनांगौ होननानै दाबि खालामहरनाय जायो। आरो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो बुंबावनो लुबैयो दि गोजोन गोरोबथा जाखांनायनि जों लानायनि जाहोनानो जाहैबाय रन्जन दैमारि सार बिथांखौ गनांगौ, थाबनो गनांगौ। जिथु थांनाय 22 तारिखआव गुबुन केम्पआवहाय सोनानै दोनफैदों, फिसा रुमावहाय दोनदों। बिनि थाखाय जों एक्स एनडिएफबी प्लास आरो ओरैहाय जेसेबां बर' रायजो राजाफोर दं बिथांमोना दिनै दुखु मोनदों, गोसोआव गाबदों। आरो बे दोनफैनायनिबो सिगां न'खरनि मानसिनोबो खोन्थायाखै। आरोबाव ओरैहाय एक्स एनडिएफबीनि जेसेबां लिडारफोर दङ बिथांमोननोबो खोन्थानाय जायाखै। बिनि थाखाय जों बे कार्यक्रमखौ जों धरना कार्यक्रमखौ ओरैनो फिसायै जों लादों, खिन्थु जों उनाव लाफिनबावगोन। 15 तारिखनि गेजेराव जुदि सारखौ जुदि हगाराब्ला आं खावलायगोन बर' रायजो राजा गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो अन्नानै समस्त बर' रायजो राजा, जोंनि बिटिसि बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन जे रन्जन दैमारिनि खाथिरावहाय रन्जन दैमारिनि मोखांखौ नायनानै दिनैहाय बिथाङा बर' हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबाय, गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि सेक्रिफाइस खालामबाय। बिथांनि नांनायखौ नायनानै अन्नानै आं खावलायगोन जे 15 तारिखनि गेजेराव उनाव हगाराब्ला बिनि उनावहाय जों जिखुनु समावनो धरना बा गुबुन रोखोमनि हाबाफारि लानो गोनां जागोन। आरो बे हाबाफारियाव जुदि गोबां रोखोम माबा मोनसे जायोब्ला बिटिसि गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिथांमोनखौ जों दाय होगोन। नोंथांमोना रिहेबिलिटेसन अजद दैखांनाय रिहेबिलिट बेखौ आरो जों बर' हारिनि थाखाय जों नांदों, जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय नांनायावहाय दिनैहाय जोंनो स्टेट गभर्नमेन्ट बा बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनो मा होदों 4 लाखआव दिनै बेखौ बुंनोबो लाजिथावथाव होननाय बाथ्राया बेनो जाहैबाय जे 4 लाखजों दिनैहाय गुबुन जोंनि जेसेबां बर' सेंग्राफोर दङ बे 4 लाखजों थांना थानो हानायनि लामाखौ आं नुवाखै। मानो होनना बुङोबा सोरबाया हा दङ, न'खौ लुनो हायाखै, थानो थाखाय जोंनो न' मोजां मोनसे नांगौ, मोजां साननो हानायनि जों मोनसे सम नांगौ। जों बे समा गैया। बे 4 लाखजों जोंखौ मा खालामदों, दाउ बायनांगौ, अमा फिसिनांगौनो, माबा फिसिनांगौ, बे माबायावसो बाहायदों। होनबा जों बे 4 लाखजों जों बबेजों जों थांना थानो हागोन। ओंखायनो जोङो बे 4 लाखजों जों रावबो थांना थानो हाया बेजों। आरो बेजों लोगोसे रिहेबिलिटेसना फ्रायानो गोबाङानो एनडिएफबिनि केडारफोरा रावबो मोनाखै, बेखौ मोनाखै। स्टाइपेन्डआबो रेगुलार नङा आरो बेखौबो होयो मालाबा 6-5 बिदि मान्थनि गेजेरावसो खनसे होयो। खिन्थु बिनि सिगाङाव रेगुलार होयोब्ला बेखौ आं खावलायगोन मोजां होनांगौ आरो।